नै खाथियाव नाय देनां बुरैबा खनथ' मोजां नुगोन नैबाय नोंसोरखौ नुबाय माबायदि सिगांजोंसो खेबो मालाय सिगांसो खेबो इसिनिना नोंथांमोनखौ बोरैबा रायलायबायलै बिसोरो बुजियासै आं मा रायलायोथाय बुजिस्लाबा जोंना जों दिनै ओंखारलायबाय दिनै फोजोबनाय साननि देलायखाबाय गासिबो नै बेबो जानजि खागासिनो दङ आंहाथ' जाखाजोब्बाय नै खर'आव खानांगोन ना खानांलाय जाबाय नैबेबो जाबाय थांनांसिगौल' आरो मा दं नायनोसै र' बाहेरायाव सिगां जिरायहांबाय गासिबो दबनैनि आदामोनहा नै उमराफ्रा मोसानाय रेडि जाहांबाय साजायबाय संरैखा आफादनि बिबानगिरिफोरखौबो बाहाय खान्थिफोराय फैनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि दायथ'आव थानाय आलासि बिथांमोनखौबो गावबागाव जायगायावनो सिखारनानै सोलोंसा बिथांमोनखौ फोरोंनाय मानगोनां फोरोंगिरि बिथांमोन जों जोबोद दुगादों गोजोननाय मोनदों जोंनि दुधनৈ ओनसोलनि सासे जोंनि सुबुं जाय बिथाङा बेसेबा गोबाव बोसोर कालचारेल एफेयार्स आसाम गभर्नमेन्टनि सासे कालचारेल अफिसार महरगिरि हिसाबैबो बर' जोंनि सुबुं मोसानाय हानजाफोरखौ बिथाङा भारतनि गोबां जायगायाव दैदेननाय सासे गागि महरगिरिजों लोगोसे दैदेनगिरि आरो जोबथारनायाव बिथाङा आसाम डिपुटि डाइरेक्टर जानानै आजिरा मोननाय मानगोनां बिथां मुकुल राभादेब आरो लोगोसे आंनि आंगोनि आंगो गाहाय सोलोंसा नोंथांमोननिफ्राय गिबि खेबनि थाखाय 5 दिन जों बाहाय बयबो जयै सोलोंबाय दा जों मा सोलोंनो हाखो बेखौ जोङो रायजो राजानि गेजेराव दिन्थि बर'नि राव बुंनो हानायनि सोलोंगिरि दिनै जों बिफोरखौहाय सुबुं आव सुबुं खालामनो थाखाय जौगाखांनो थाखाय जानानै जों बे जायगायाव जानो सानो जोंनि दावगालांनाय जोंनि दावगालांनायाव जारिमिन खालामनो गाबोन बिथाङा फैनानै जों खुलुमना फैदों
अनगायै गोबां जोंनि आफादारि आफादनि मानगोनां जों बे माबाखौ सुफुंदों ओंखायनो जों खेमा बिदों जों फोरोंगुरु बिथांमोननोबो जों आर'नाइजों बरायनो जोंहा जोबोद गोसो दं बिथांमोननियाव मानगोनां Sri Gopal Kakhlari, Manginang Sri Gautam Daimari, Manginang Sri Pukanto Kakhlari, Ari Manginang Sri Dipul Busumutari. Sini dunia bisa aku lagu mendeng. Bisa channel kita subscribe kalau bisa mendeng ala lagu mana le? Bisa mendeng. Ini speed ya. Ini sih jendong puisi ni fine. Nah subscribe kalau mana sih yang mana ada. Nih bener dunia ini. Wish tu nak berapa? Mazang sabari sepkamai. Bos beraja. Whole night music parallel গৈছো Meyo চলি গৈছে না তাৰ পিছত আনহাৰে পহৰে মেজিক লৈ গৈছে আকৌ অৰুণাচল মানাই তো আৰে গৈছে গতিকে অৰুণাচলত তেওঁলোকৰ কমিউনিটি হলত নিচে ক্লাবৰ মাজang थारने लागोन दे मानि दै इसोर वाव खेबनायफ्रा नै वाव नोंसोर खेबग्रा नै Kamera woman, bisa kamera woman, bisa खेबजाग्रा woman. Majang थारना नै. नै खाथियाव नाय. दिना बुरैबा खन्थ' मोजां नुगोन नै नोंसोरखौ. नुबाय माबायदि सिगांजोंसो खेबो. सिगांजोंसो खेबो मालाय. सिगांजोंसो खेबो इसनिना. नोंथांमोनखौ. बोरैबा रायलायबायलै बिसोरो बुजियासै आं. मा रायलायोथाय बुजिस्लाबा जोंना. फैबाय दिनै सावगारि सेबखांनाय हाबाफारि जागासिनो गासिबो रेडिसै सोरबा जिरायदों सोरबा गसंदों आंनाबो जागासिनो Munde, faibai. Faibai ini. Majang. Sabar sepana apa? Lihat aja. Sudah, asik. Tapi bos munde. Mobile. Duduk. Aduh जाबाय मानसिफ्रा.
सेंग्राफ्रा उनाव थांनोसै नो हगाखौबानो हमोन ना बेबो जाबायबो मोनसे जायगायाबो थोलाना जोंना नै गाहायबो जाहैबाय मानसिफ्रा बा खेबनाय हाबाफारिया थांनायनि हाबाफारिया ना न'आव थांफिनलायनायनि kan खनग्रा मेदामा जोंना नै बेनो फैदों नाम्बार लादों खथ' मोजां मोजां दुधनैनिफ्रा वाव माखाग्राफोराबो थांदों फट' लानो एबारनिया माखाग्राफोरनि फट' लानाय एबार माखाग्राफोरा नै जिरायजोब्बाय जोब्बाय थांनाय जोब्बाय जों दा दुधनैखौ एंगारबोफिनबाय जों थानाय जायगायाव नै बिराद दुधनै टाउन थाबायगासिनो गारिनि थांबाय जों दुधनैनिफ्राय न'आव थांफिननो नागिरबाय जों बास नेगासिनो दं बासआ डाइरेक्ट बङाइगाव थांग्रा फैगोन बै खोमा नालाय बासआ बिराद मोजां मोनदों दुधनैयाव फैनानै दुधनैनि रायजोफ्रा बिराद रेसपेक्ट खालामदों कालचारखौ बिराद रेसपेक्ट खालामो नेगासिनो जों बाय बाय